गसाइगाव सब डिविजननि सिङाव इपिपिएल गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव गुमा आरो सराइबिल मोननै ब्लकनिफ्राय 20,000निबो बांसिन सुबुंफोर बहाय जमा जादों आरो 3,000निबो बांसिन बिपिएफ कंग्रेस आरो एइउडिएफनि मावथिफ्रा जोंनि इपिपिएलआव दिनै जगदान जानानै दिनै जोंनि इपिपिएलनि नीति आदर्श लोगोसे प्रमोद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव बिश्वास फोथायनानै प्रमोद बर' सारनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ प्रमोद बर' सारनि 1 लाखनिबो बांसिन न'खरनो हा होनायखौ प्रमोद बर' सारनि अरुणोदय होनायखौ प्रमोद बर' सारनि 2 लाखनिबो बांसिन न'खरनो न' होनायनि अनसाय बिथांखि गियान सोरां होनायनि आरो गोबां बेबायदि मोजां बिथांखि लानायनि मिशन बड'फा सुपार 50 मिशन लानायनि गासैखौबो बिश्वास खालामनानै मोजां मोननानै दिनै 20,000निबो बांसिन मोननैल' समस्तिनिफ्राय सराइबिल आरो गुमा समस्तिनिफ्राय बाहाय ज' जादों आरो बेयाव गुबुन हान्जाखौ जिर' खालामबाय दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव आरो गुबुन हान्जा गैला गुबैयै बिपिएफ हान्जाया जे गसाइगावआव गैला रोदा थोदा बुखुनानै गाहरजोबनाय जाबाय दिनैनि बे मेलानो फोरमान खालामबाय।